Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन PM किसाननि जि 2000 फैसा हाबोमोन बेयो हाबगोन ना हाबला बेखौ माबोरै नायनो, रिजेक्ट जाखाना पेन्डिंआव दङ बेफोरखौ माबोरै नायनो हायो बेनि बागै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन। बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन। नैबे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला। बे जाबाय उमां, UMANG उमां। बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन। बेखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव अपेन खालाम। अपेन खालामब्ला बेबायदि इन्टारफेस नुजागोन। बेखौ बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ होनानै रेजिस्टार खालामबानो जाबाय। दानिया नोंथांमोना एसे गाहायाव फैनानै नैबेयाव नुदों फार्मार अप्सन नुदोंना, बेवहाय थुनानै हो। फार्मार्सआव बेवहाय थुयोब्ला नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। दानिया नोंथांमोना नै बेवहाय थुनानै हो। किसान सुबिदा होननाय बेवहाय थुनानै हो। दानिया नै बिदि नुजाबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नै PM किसान होननाय मोनसे अप्सन नुनो मोनदों। स' बेवहाय नोंथांमोना थुनानै हो। बेवहाय थुयोब्ला नोंथांमोना बायदिसिना अप्सन नुनो मोनगोन। नो बेनिफिशियारि एन्ड पेमेन्ट स्टेटास, ओमफ्राय बेनि उनाव एडिट आदार डिटेल्स, सेल्फ रेजिस्टार खालामदोंमोनबा बेनि स्टेटासखौ नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। ओमफ्राय नङाब्ला नोंथांमोना गाव हारसिङैनो गोदान रेजिस्टार खालामनोब्ला नैबेहाय रेजिस्टार योर सेल्फआव थुनानै नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन। स' दायो जोङो नो बेनिफिशियारि एन्ड पेमेन्ट स्टेटास बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुयोब्ला नोंथांमोना बिदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बेवहाय सिलेक्ट ID टाइप ओंखारदों। बेवहाय नोंथांमोना नोंथांनि आधार नाम्बार होदोंबा आधार नाम्बारखौबो होनानै नायनो हागोन। बेनि उनाव एकाउन्ट नाम्बार दं, बेनि उनाव मबाइल नाम्बार दं। नोंथांमोना अबे मोनसेखौ सिलेक्ट खालामनो बेखौ सिलेक्ट खालामनो हागोन। नोंथांमोननि गोसो। आधार होदोंबा आधार नाम्बारखौ होनानै हो। जुदि एकाउन्ट नाम्बारजों नायनो गोसोबा एकाउन्ट नाम्बाराव होनानै हो, नङाबा मबाइल नाम्बारजोंबो नोंथांमोना नायनो हागोन। दायो आं एकाउन्ट नाम्बारजों नायनो नागिरदों। स' एकाउन्ट नाम्बाराव बेवहाय थुनानै होनि। बेवहाय थुयोब्ला बिदि ओंखारगोन। दानिया नोंथांमोना गाहायाव मोनसे अप्सन नुनो मोनदों नै इन्टार भेलु। नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय थुनानै होबानो जाबाय। स' दायो आं थुनानै होनोसै। स' दानिया नोंथांमोना नैबेयावहाय थुनानै हो। गेट एक्टिभ इनस्टलमेन्ट बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुयोब्ला नोंथांमोना बिदि अप्सन नुनो मोनगोन। फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड, फर्थ, 5, 6 नोंथांमोना खैबार मोनखो बेवहाय गासिबो नुजागोन। खननै मोनदोंबा खननैनि नुजागोन, खनथाम मोनदोंबा खनथामनि नुजागोन। बेवहाय आङो 6आव थुनानै होनि। माने बे खनबाखौ मोनखांबाय, बाट लास्ट नैबे एबारनि मोननो गोनांखौ मोनाखै। रिजेक्ट जाखो ना मा जाखो बेवहाय जोङो नायनि। थुनानै होनि। दानिया गेट डिटेल्सआव थुनानै हो। बेवहाय थुयोब्ला नोंथांनि डिटेल्सआ ओंखारजोबगोन। नोंथांनि नाम, अबे स्टेटनि, डिस्ट्रिक्ट ओंखारगोन, गामि ओंखारगोन, रेजिस्ट्रेसन नाम्बार ओंखारगोन। बेनि उनाव नोंथाङा माब्ला रेजिस्टार खालामनाय बेयो ओंखारजोबगोन गासिबो। दानिया नोंथांमोना नैबे नुनो मोनदों नै PMFS स्टेटास बेवहाय ना नै योर एकाउन्ट डिटेल्स हेज बिन एक्सेप्टेड बाय द बेंक एन्ड इज आन्डार प्रसेस जाबाय दं। एक्सेप्टेड खालामखाबाय नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ। दानिया इनस्टलमेन्टआव नायनि जोङो नै इनस्टलमेन्ट स्टेटासआव नोंथाङा मा होनना होदो पेमेन्ट एप्रुभेल फर 6 इनस्टलमेन्ट इज पेन्डिं विथ द स्टेट अफिस। माने पेन्डिं जानानै दङ, बेखौ एप्रुभ खालामथ'वाखै। बेयाव जुदि बिथांमोना एप्रुभ खालामना होबानो नोंथांमोननि एकाउन्टआव बे हाबसिगोन। स' बेवहाय जेबो रिजेक्ट खालामनानै होआखै, बेयो पेन्डिंआवसो दं। बेनि थाखायनो दानि 6 इनस्टलमेन्टनि पेमेन्टआ हाबथ'वाखै। स' नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोननिया रिजेक्ट जाखो ना पेन्डिंआवनो दं, बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय।